हेलो एवरीवन दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै हमनो हाखाबाय दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों सावगारि बिखायाव। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां सावगारि बिखायाव मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारी बिथां आरो बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां बिबेक गयारी बिथां सानैनि फाव खालामनायखौ जों नुनो मोनगोन। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों लेहार फिल्म प्रडाक्सन चेनेलाव थाबैनो नुनो मोनगोन लोगोफोर। लोगोफोर सोर नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। ओमफ्राय लोगोफोर नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे फिन आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनो नाजागोन लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान मिउजिक भिडिअ बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।